गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासैबो बर'नि जिखिनि मिडिया दङ बे मिडियाफोरनि रिपर्टार बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों। बे समाव गुबैयै आथिखालाव सोलिबाय थानाय महामारी जि कर'ना भाइरास बा बे पेन्डेमिक जि कोविड-19 बेजों बुहुम नाङै लोगोसे भारत नाङै आरो आसामाव रायजो नाङैनो दिनै जुजिगासिनो दङ। आरो नैबेबायदि मोनसे थासारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 29 तारिखआव जालांनाय जि एग्जिकिउटिभ मेल बे एग्जिकिउटिभ मेलनि गेजेरजों कोविड-19 खौ लानानै बा कर'ना भाइरासखौ लानानै बेनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय आरो बेजों जुजिनानै देरहासार जानो थाखाय जोङो माखासे हाबाफारि रनसायनानै लादों। आरो बे समाव गाहायै बर' रायजो राजा बिथांमोनखौ बा बर' आइ आफा बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायनो नागिरदों बा जोङो गुरैयै बिथांमोननिसिम जोङो मेसेज हरनो नागिरदों जे दिनै लकडाउन 4 दिनै जोबथा सान, गाबोननिफ्राय लकडाउन 5.0 बे सोलिगोन आरो बिनि गेजेराव माखासे जि रिलेक्सेसन बा आनलक हिसाबै माखासे बाथ्राफोरखौ भारत सरकारा दिनै फोसावदों फेस मेनाराव फेस 1, फेस 2 आरो फेस 3। दा 8 तारिखनिफ्राय माखासे हाबाफारिया आरोबाव बांसिनै इफेक्टिभलि रायजो राजाया मावनो हानाय जागोन। दा बेखायनो बे लकडाउन 5.0 नि गेजेराव आनलक फेस मेनार जि होदों बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नोजोर बोनानै जि रिलिजियास इन्स्टिटिउसन बा धोरोमारि फसंथानाव आर'ज गाबनाय बा माखासे जोङो जेखौ सिबियो बा हटेल रेस्टुरेन्ट बेफोरखौ खुलिनाय बेयाव फोसावदों। लोगोसे फेस 2 आव स्कुल कलेज एजुकेशनेल इन्स्टिटिउसन बा माने कचिं बा ट्रेनिं सेन्टार बेखौ खुलिनायनि बाथ्रा बुंदों। नाथाय बियो रायजो सरकार आरो लोगोसे स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जयेन्टलि बेखौ सावरायनायनि उनावसो डिसिसन लानो थाखाय सरकारा बे गाइडलाइनखौ होदों। आरो फेस 3 आव माखासे होदों, बे फेस 3 आ दिनैसिमबो क्लियार नङा। दा बेयाव बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आसामाव बांबोनायनिफ्राय जि बांबोगासिनो दङ बिनि जि इनफेक्टेड माने पेसेन्टनि संख्या मैया हरनि 11टा बाजासिम जि लेटेस्ट आप टु डेट बेयाव 1216 सुबुंखौ कोविड-19 जों इनफेक्शन जानाय बा कोविड-19 बेमाराव गोलैनाय बेखौ मोननो हादों। आरो बिनिखायनो भारत नाङै जि 1,82,000 जि कोविड-19 नि जि माने इनफेक्शन दिनै सानसेयावनो 7,000, 8,000, 6,000 बेबायदि बांबोगासिनो दङ। दा बेखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' हारिनि सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जिउ खुंनो हानाय बायदियै बर' हारिनि गामियाव थानाय फिसा गिदिर टाउनाव थानाय बा सहराव थानाय गासैबो रायजो राजाया जाहाथे बे कोविड-19 नि महामारिनि समाव दिनै जोंनि हादोराव सिगांनि समाव खममोन, नाथाय दिनै अनजिमाया बांबोगासिनो दङ। आसामावबो बांदों आरो आसामनि बांसिन जिल्लायावनो दिनै जायफोर माइग्रेटेड लेबार बा जोंनि स्टुडेन्टसफोर दिनै हम कामिं रेलवेजों फ्लाइटजों बा बासजों इन्डिभिजुवेल कारजों फैदों, बे केसफोरा क्वारेन्टाइन सेन्टाराव दिनै बांनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो कभिड भलन्टियार मोनफ्रोमबो जिल्लायाव जायफोर गिदिर जिल्ला बेयाव 100 नाम्बार्स 100 आरो जायफोर फिसा जिल्ला बेयाव माने 50 बे अनजिमानि बा माने 50 सा बा 100 सा बेबायदि टटेल जोङो 2000सो कभिड भलन्टियार आसाम नाङै जोङो तैयार खालामगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि दखरा आरो जोंहा माने इउनिट कमिटि दङ, बिथांमोननिफ्रायनो जायफोर बे कभिडखौ लानानै सरकारखौ जोङो हेफाजाब होगोन, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बा हेल्थ डिपार्टमेन्टखौ जोङो एसिस्ट खालामगोन, सापर्ट होगोन। आरो बेजों लोगोसे जोङो हानायमानि जोङो बे जि सांग्रांथि लाबोनाय हाबाफारि बा एवारनेस केम्पेइन कोविड-19 खौ लानानै दिनै मोनथाम बिथिंखौ कम्पालसरि मानिनो थाखाय दिनै खावलायदों। बे जाबाय कम्पालसरि माने नोङो मास्क गानथारनांगोन जाहाथे नोंनि खुगायाव थानाय खुदै बा जायखिजाया मुवाया गुबुननियाव माने गोसारा बा कमिउनिटि जि इनफेक्शन समाज नाङै
जि गोसारलानाय बा बारदेरनाय बे जाया बेनिखायनो कम्पालसरि मास्क गाननायनि बाथ्रा ससियेल डिस्टेन्सिं थारमाने सासेया सासेनि गोजानाव जानगाराव थानाय नांजाबनानै थायाब्लासिनो जोङो मिनिमाम 6 फुट माने बा 1 मिटार डिस्टेन्सखौ जोङो मेनटेन खालामनानै माने हाथाय बाजाराव थांनाय बा मेडिकेलाव थांनाय जायखिजाया जि खामानि मावा मानो न'आव खामानि मावनाय बेफार फालांगि जोङो 6 फुट गोजानखौ मेनटेन खालामनांगोन लोगोसे जोङो जेसेबां हायो थाबनो बा खेबले जोङो सेनिटाइज खालामनाय आखाइ सुनाय साबोनजों सुनाय बा सेनिटाइजारजों आखाइखौ साखोन सिखोन लाखिनाय बे मोनथामखौ जिहेतु कम्पालसरि खालामदों बेनिखायनो COVID-19 जि महामारिनि समाव कभिड भलन्टियार मुं होनानै जोङो माखासे जोंनि मावथि बिथांमोनखौ दैदेनगिरि बिथांमोनखौ जिल्ला बिटिआव हेल्थ डिपार्टमेन्ट बा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन डिसिआ जिहेतु नडेल अफिसार बिथांमोनजों रायलायनानै जोङो बिथांमोननो ट्रेनिंनि बेबस्था खालामनाय आरो बे जायफोर बे ट्रेनिंखौ लागोन बिनि उनाव बिथांमोना गामियाव थांनानै बा गामि ओनसोलाव बा जिकुनु ओनसोलावनो बे कर'ना भाइरासनि जि महामारिनि जि इनफेक्शन बेनिफ्राय जों रैखा मोननो थाखाय मा राहा लानांगौ जोङो बेखौ मेसिभ भाबै रायजो राजानो खिन्थागोन रायजो राजानो बुजायगोन गामि ओनसोलाव आशा वार्कार थायो बा हेल्थ वार्कार थायो आरो बेबायदिनो गावबुरा थायो VDPनि मानसि थायो बा माने आउटपोस्ट थायो बा थाना थायो बिथांमोनाबो मावगासिनो दङ नाथाय जोङो सानदों जे जोंहाबो जिहेतु जों माहारियारि आफाद जों फरायसा आफाद जों जिहेतु भलन्टारि मोनसे अर्गेनाइजेसन ससियेल ससाइटिखौ सार्भ खालामनाय समाजखौ जोङो सेवा खालामनायानो जोंनि गुबै मोन्थोर हारिखौ गेरेमसा लाखिनाय जौगाहोनायानो जोंनि गुबै मोन्थोर दा बेखायनो जोंनि हारिनि सुबुंफोरा जाहाथे गोग्गो देहा मोननो हायो बिथांमोना जाहाथे नोरजिया जाया बेमाराव गोलैया बेखौ नोजोर बोनानै जोङो बे कभिड भलन्टियारखौ गोख्रैनो जोङो बेखौ रेडि खालामगोन आरो बेखौ लानानै जोङो हेफाजाब होनायनि मदद होनायनि बा सांग्रांथि लाबोनाय एवारनेस केम्पेइननि खामानिखौ जों मावगोन दा बे समाव गुबुन मोनसे गुबै बाथ्राया जाहैबाय जे दिनै बायजो रायजोनिफ्राय जोंनिनो बिदा फंबाय जोंनिनो गथ' गथाय बा जोंनिनो स्टुडेन्ट कम्पानियाव खामानि मावहैदों फरायनो थाहैदों दा बिथांमोनखौ लाबोफिननायनि जि खामानि हाबाफारि बे सोलिगासिनो दङ आसामाव श्रीरामपुर गेट आरो सागुलिया गेटनि गेजेरजों मोननै एन्ट्रेन्सजों बे बिथांमोना फैदों आरो मोनब्रै जनाव जिहेतु क्वारेन्टाइन सेन्टार खालामनाय जादोंमोन बे जना दिनै साफिसियेन्ट नङैखाय डिस्ट्रिक्ट लेभेल क्वारेन्टाइन सेन्टार खालामदों इन्स्टिटिउसन माने क्वारेन्टाइन सेन्टार आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट लेभेलनि इन्स्टिटिउसन क्वारेन्टाइन सेन्टाराव जागा थोयैनि थाखाय दिनै कमिउनिटि क्वारेन्टाइन सेन्टार गामिनि रायजो राजायानो गामिनि जोंनि फरायसा फरायसुलि बा जोंनि खामानि मावनो थाहैनाय बिथांमोनखौ दोननो थाखाय दिनै समाज नाङैनो गामि नाङैनो माखासे क्वारेन्टाइन सेन्टार गायसननाय जादों आरो माखासे सुबुं जायफोरखौ माने सन्देह खालामनायनि बाहेरायाव दङ बा जायफोरनियाव इनफेक्शना जायाखै होननानै हेल्थ डिपार्टमेन्टआ माने बिथांमोनखौ माने गनायथि होदों बिथांमोनखौ हम क्वारेन्टाइन खालामनो थाखाय दिनै माने डाइरेक्सन होदों बा बिथांमोनखौ साजेस्ट खालामदों दा बे बायजोनिफ्राय फैनाय गोबां सुबुङा जोंजों नैबे थांनाय 2 मासाव जोंजों रायलायदों जों बिथांमोनखौ हानायसिम एसेब्लाबो राङारि अनसुंथाइ जोङो जेराव मेजर क्राइसिस मेजर प्रब्लेम जादों बोथिसे ओंखाम जानायाव बा सोलिनायाव बिथांमोनखौ जोङो हानायसिम मदद खालामदों लोगोसेयैनो बिथांमोनखौ फैफिननायनि थाखाय जिखिनि हाबाफारि लानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा ट्रेनजों फैफिननायाव स्टेट गभर्नमेन्टनि हेल्थ डिपार्टमेन्ट ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि MDजों लोगोसे आरो लोगोसे पुलिस बिफाननि बिथांमोनजों रायलायनानै पारमिशननिफ्राय लानानै बास ट्रेन गासैबो बेबस्थाखौ जोंजों जायफोर जगाजगआव फैदों कन्टेक्टआव फैदों आरो बांसिन मेक्सिमाम मानसिया जिहेतु जोंजों रायलायहरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफाद जिल्ला आफाद आन्चलिक दखरा गासैबो दिनै मदद खालामनानै जोङो मदद खालामगासिनो आरो मदद जोङो खालामलांबाय थागोन दा बे बिथिङाव दिनै जोङो नुदों जे जेसेबां आसामाव बे केसफोरा बांदों 1216 जन माने COVID-19नि जि इनफेक्शना दिनै बारायलांदों सानसेयावनो 100 नाम्बार्स मालाबा 50 मालाबा माने 30 बेबायदि बांदों दा बेखौ नायनानै आसाम सरकारनि हेल्थ डिपार्टमेन्ट बा चिफ मिनिस्टाराबो बा हेल्थ मिनिस्टाराबो दिनै खावलायदों जे जायफोरा उसुबिदा गैथारा जिहेतु माने दिनै इन्डास्ट्रिफ्रा सोलिफिनसिगोन दिनै बिजनेस एस्टाब्लिशमेन्टआ सोलिफिनसिगोन खामानिफ्रा दा बिथांमोना जेराव दङ बेयावनो थानांगौ जोङो मासाव 2000 करि जोङो फैसा सोना हरगोन होननानै दिनै आसाम सरकारा बेखौ फोसावदों
दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जायफोरा माने फैयाबा जाथारा जायफोरनि खामानिया गैलिया बिसोरो बिराद क्राइसिसआव दङ थानो थाखाय जायगा गैया न' बिगोमाया माने सेल्टार होआखै जानो थाखाय उसुबिदा बिथांमोनखौ लाबोनायाव जोङो बादा गैया आरो जों मदद खालामगासिनोबो दङ नाथाय जायफोरा दिनै इन्डास्ट्रि कम्पानिफ्रा खुलिफिनबाय खामानिया दिनै डिउटिया माने रेगुलार जाफिनबाय बिथांमोना जाहाथे बेयाव माने फैनायनि जे डिसिसन बे डिसिसनखौ निश्चयनो बिथांमोना थारैनो सोलायगोन मानो होनोब्ला दिनै जोंनि गामियाव बानायनाय क्वारेन्टाइन जि सेन्टार जोंनि न'आव बानायनाय हम क्वारेन्टाइन बा इन्स्टिटिउसनेल डिस्ट्रिक्ट वाइसनि क्वारेन्टाइन बेयाव जायगा गैलिया आरो जेसेबां सुबुं फैदों बै जायगायाव कम्पानियाव खामानि मावनाय बा न'आव थानाय बे समाव इनफेक्सन जायाखैमोन नाथाय लामायाव थाबायबोनायाव साइकेलजों फैनायाव ट्रेनजों बासजों फैनायाव लामा थोरो सानब्रै सानबानि जि जार्नि बे जार्नियाव बिसोरो माने इनफेक्सन जानानै दिनै बिथांमोनखौ बांसिन पजिटिभ मोननाय जादों वायरास बे मानसिफोरा जि जायगायाव दंमोन तामिलनाडु मुम्बाइ बेंगलुर जेराव थाया मानो बा दिल्ली बिथांमोनखौ पजिटिभ केस मोननाय जायाखैमोन दा बेखायनो लामायाव नोङो जुदि फैनायनि थाखायनो पजिटिभ केस जानानै फैयोब्ला आरो नोङो 14 दिन क्वारेन्टाइनाव थांनो गोनां जायोब्ला बिनि जि माने रिस्क बे ट्रिटमेन्टआ जिहेतु दाबो बिनि भेक्सिन ओंखाराखै मुलि ओंखाराखै आरो बुंदों जे जोङो सांग्रांथि लानायानो बे गिदिर मोनसे भेक्सिन बा मुलि दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जायफोरा दिनै गामियाव सफैबाय हम क्वारेन्टाइनाव दङ कमिउनिटि क्वारेन्टाइनाव दङ डिस्ट्रिक्ट लेभेल क्वारेन्टाइनाव दङ कम्पालसरि क्वारेन्टाइननि टार्म्स एन्ड कन्डिसनखौ कमप्लिट खालामनांगोन बा मोजाङै खालामनांगोन आरो गोबां जायगायाव दिनै खारखोमानाय बा क्वारेन्टाइन सेन्टाराव मोनजायैनि कमप्लेन फैनाय बा थोजासे माने नोङो बायदिसिना नांगौ मुवाफोरखौ सरकारा होआखै बेबायदि कमप्लेनबो जोंनियाव फैदों आरो जों बेखौ खोनासंनानै डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन डिसिआ जिहेतु नडेल अफिसार जों बिथांमोनखौ खावलायदों नाथाय जिहेतु फैनायनि अनजिमाया गोबां जाबाय क्राउडआ बारा जाबाय मेनेजमेन्टनि पार्टआवबो जिहेतु हेल्थ डिपार्टमेन्ट पुलिस बिफाना खामानि मावगासिनो नाथाय सुबुङा जेला बारायगोन बेखौ मेनेज खालामनायाबो क्रिटिकेल जालांगोन दा बेखायनो बिथांमोना हानायसिम माने मेनेज खालामदों एसे एनै नेग्लिजेन्सआबो थानो हानाय आरो बेखौ जोङो जिल्ला एडमिनिस्ट्रेसन बा जोङो पुलिस बिफानखौ मेडिकेल डिपार्टमेन्टखौ बुंनानै जोङो बिथांमोनखौ खावलायदों जे बिनि थाखाय बेबस्था लानांगौ होननानै दा बेखायनो रावबो जाहाथे क्वारेन्टाइन सेन्टाराव थानाय सुबुंफोरा बर'आनो जा गुबुनारियानो जा बे जाहाथे खारखोमालाङा आरो बियो खारखोमायोबा बिनि देहायाव पजिटिभ केस मोनोब्ला बिनि न'खरा माने क्वारेन्टाइनाव थांनांगोन आरो ट्रिटमेन्टआव थांनांगोन बे जोंनि थाखाय गिख्रंथाव न'खरा जानाय लोगो लोगो गामियाव बारदेरनो हानाय समाजाव बारदेरनो हानाय दा बेखायनो गिबि बाथ्राया जाहैबाय जे जायफोरा उसुबिदा गैथ'वा जायफोरा फैथारनांगौ अबस्थायाव गैया जायफोरनि थांना थानाय जानाय लोंनाया माने बिराद खैफोद गोनां जायाखै बिथांमोना जेराव दङ बेयावनो थानांगौ आरो जायफोरा उसुबिदा दङ जायफोरा माने फैथारनांगौ बा कम्पानिया बन्द जाबाय स्कुल कलेजा बन्द जाबाय फैथारनांसिगौ बिथांमोनखौ फैनायाव बा लाबोनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा स्टेट गभर्नमेन्टजों रायज्लायनानै जेब्लाबो जों इनिसिएटिभ लाबोदों इयुनावबो जों लागोन बे जोङो अपेन जोंनि मोनसे हार्टजों जोङो बिथांमोनखौ मदद खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो जायफोरा क्वारेन्टाइनाव दङ बिथांमोना कम्पालसरि क्वारेन्टाइन टार्मखौ फोजोब आरो फोजोबनायनि उनावसो बिथांमोना न'आव थांनो हागोन आरो कम्पालसरि जि स्वाब टेस्ट बे पजिटिभ ना नेगेटिभ बिनि जि रिपर्ट बे रिपर्टखौ मोननायनि उनावसो जाहाथे बिथांमोना न'आव थांनो हायो नङाब्ला बे रिपर्टआ फैनायनि सिगांनो न'आव थाङोब्ला न'आव थांनायनि उनावसो पजिटिभ केस मोनोब्ला बे जोंनि थाखाय आरो एनादार मोनसे गिख्रंथाव जागोन दा गोबां जायगायाव माने क्वारेन्टाइन सेन्टारखौ कमप्लिट खालामना थांनाय मानसियाबो न'आव थांनानै माने पजिटिभ केस मोननाय बेबायदि थासारि सोमजिदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे गिख्रंथाव महामारिनि समाव जोङो गासैबो माइग्रेन्ट लेबार हम कामिं जिखिनि स्टुडेन्ट दङ गासैनिसिमबो मोनसे आपिल जे जोङो सरकारनि जि डाइरेक्सन बेखौ जों मानिनानै सोलिनांगोन आरो लोगोसेयैनो जोङो गावखौनो रैखा खालामनो थाखाय गोनांथार नङाब्ला जोङो न'आवनो थानानै नांगौ समावल' जों बाहेरायाव ओंखारनानै गावखौ बासायनाय न'खरखौ बासायनाय समाज आरो ओनसोलखौ बासायनायनि हाबाफारिखौ जों बयबो लानांगोन दा बेखायनो दिनैहाय लकडाउना रिलेक्स जाबाय लकडाउना 50% दिनै खुला जाबाय नाथाय बिनि नाम्बार्स अफ माने इनफेक्टेड केसआबो बांगासिनो दङ भारतआव बिनि नाम्बारा मोनसे समाव जोबोद खममोन दा नाथाय बियो 2 लाखनि खाथि सहैबाय एनादार नोङो 10-15 डेसआव बे 3 लाख बा 5 लाखबो जाहैनो हानाय दा बिनि गासै डिटेल रिपर्टखौ भारतनि हेल्थ डिपार्टमेन्टआ जेब्लाबो
हेल्थ बुलेटिननि गेजेरजों प्रेस कनफारेन्स खालामनानै बुंगासिनो बा नोङो ICMR आ बुंगासिनो बा होम डिपार्टमेन्टआ बुंगासिनो दा बेखायनो जोङो जोंनि थांना थानायनि थाखाय जि खामानि आबाद मावनाय माने बिजनेस मावनाय रां खामायनायनि अनगायैबो समाजखौ गोग्गो लाखिनाय गासैबो हाबाफारिखौ जों मावनांगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर कभिड भलन्टियार जोङो बिथांमोनखौ जोङो गामि ओनसोलाव दैथायहरगोन गामि ओनसोलाव बिथांमोना गामिनि रिपर्टखौ लागोन बयबो रायजो राजाया जाहाथे बिथांमोनखौ मदद होयो आरो बिथांमोना थांनायनि उनाव जाहाथे थार बाथ्राफोरखौ रिपर्टफोरखौ होयो आरो गामियाव जायफोर क्वारेन्टाइनाव दङ बा ओनसोलाव जायफोर क्वारेन्टाइनाव दङ बिथांमोनखौ जाहाथे जोथोन लायो बिथांमोना जोंनिनो मानसि आरो जोंनिनो न'खरनि असे नाथाय महामारिनि समाव बयबो बे नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो अनलाइन जिखिनि टिचिं नैबे लकडाउननि समाव क्लास 9 आरो 10 नि थाखाय जोङो हाफ यारलिनि कोर्स माने जिखिनि दङमोन बेखौ जोङो कमप्लिट खालामबाय अलरेडि इंलिश मैथ्स आरो जेनेरेल साइन्स दा बिनि उनाव नैबे 5.0 जि लकडाउन जुननि 1 तारिख गाबोननिफ्राय बेयो जागोन आरो बे समाव जोङो स्पेशली क्लास 9 आरो 10 नि स्टुडेन्टफोरखौ जोंनि दखरा आफाद बा इउनिट कमिटिया लोगो हमगोन स्टुडेन्टखौ लोगो हमगोन गार्जेनखौ लोगो हमगोन बिथांमोना न'आव फरायदोंना फरायाखै बा फरायनायाव मा उसुबिदा सोमजिदों बा जि अनलाइन क्लास जोङो खालामबाय होबाय बे अनलाइन क्लासखौ बिथांमोना मोनदोंना मोनाखै बा गासैबो जोंनि गार्जेनफोरनियाव साफिसियेन्ट नाम्बार्स अफ माने बे एन्ड्रइड मबाइल बा स्मार्टफन गैया बा माखासे जायगायाव नेटवर्क मोना माने जायनि थाखाय बिसोरो बे अनलाइन क्लासखौबो माने नांगौ बायदि बिसोरो मोननो हायाखै बा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोनसे समाव अपेनलि आपिल होबोदोंमोन जे आप टु क्लास 10 सिम मेट्रिक पास जाजासिम जाहाथे रावबो फरायसाफोरा माने स्मार्टफन बा एन्ड्रइड फन जाहाथे लाया मानो होनोब्ला फनाव नोङो जुदि कन्टिनिउआस बिजि थायोब्ला नोंनि फरायनायनि समा ओरैनो थांगारो आरो लोगोसे बे फरायसाया गावनि नांगौ खोथाफोरखौ माने बुजिनानैल' बियो नायाबासिनो गुबुन गुबुन मेसेज गुबुन गुबुन माने गावनि लोगोफोरजों फ्रेन्डशिपफोरजों बे कमिउनिकेसनाव थानो हागौ बा फेसबुक वाट्सएपआ गोबां टाइम कनजिउम खालामो बिनि थाखाय जिहेतु बिथांमोना मेट्रिक होजासिम मेच्युर जाया बा बिथांमोना जिहेतु माने भारतनि जि बैसोगोरानि जि माने बैसो एडाल्ट फ्रान्चाइज 18 इयार्सखौ हमनाय जायो बे बैसो जिहेतु मोना बिसोर 15, 16, 17 इयार्सआवनो मेट्रिक होनो गोनां जायो दा बेखाय जोङो जोंनि जेसेबां सोलोंथायारि जि मेल मिटिंमोन जोङो बयखौबो खावलायबोदोंमोन जे जोंनि फरायसा फरायसुलिनो जाहाथे मेट्रिक लिरजासिम मबाइल होआ जाहाथे बिमा बिफायानो जिखिनि नांगौ बेखौ मदद खालामनानै होयो नाथाय दिनै महामारिनि समाव पेन्डेमिकनि समाव थासारिया दिनै सोलायबाय गासैबो दिनै देशनि जेसेबां खामानि दङ मेल मिटिंनिफ्राय लानानै प्राइम मिनिस्टारनि भिडिअ कनफारेन्सनिफ्राय लानानै चिफ मिनिस्टार बा अफिसारफोरनि बा गासैबो दिनै टिचिंनिफ्राय लानानै दिनै अनलाइनावनो बियो सोलिगासिनो दङ मानो होनोब्ला जोङो मोनसे जायगायाव गोबां मानसि क्राउड बा थुबुर जानो हाया दिनै स्कुल कलेजा बन्द जानानै दङ आरो जायनि थाखाय क्लासआ दिनै बन्द दा बेखायनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा 9, 10 नि स्टुडेन्टफोरखौ जोङो लोगो हमनायनि थाखाय गार्जेन आरो स्टुडेन्ट जोङो बिथांमोनजों सावरायगोन 2 नम्बराव थाखो 1 निफ्राय थाखो 9 नि जिफोर फरायसा फरायसुलि दङ बिथांमोननि गार्जेननो आरो स्टुडेन्टनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो लाइजाम जोङो दैथायहरगोन जोङो लाइजाम अलरेडि प्रिपेयार खालामबाय आरो बिनि गेजेरजों न'आव थानानै जों बोरै फरायनांगौ न'आव थानानै जों फरायनाय समखौ बोरैहाय जोङो दैदेनलांनांगौ बा फुंनि मोनानि जोङो फुङाव 2 घन्टा मोनाबिलियाव 2 घन्टा बे समखौ जाहाथे जोङो मोजाङै फरायनानै लानो हायो आरो बेजों जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो जि 2 मास जि क्लास मोनासै बे क्लास मोनैखौ जों मेकआप खालामनानै लानो हायो आरो बिनि उनाव गामियाव थानाय जायफोर फोरोंगिरिफोर दङ बा गोबां स्टुडेन्ट दिनै हायार सेकेन्डारि डिग्री पास जानाय बा मास्टार डिग्री खालामबाय थानाय दिनै न'आव फैफिनदों लकडाउननि थाखाय बिथांमोनखौ लानानै गामियावनो मोनसे गामियाव जाहाथे जोङो क्लास वाइसआव फिसा फिसा 10 जन 15 जननि ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनानै बिथांमोनखौ फोरोंथाइनि जाहाथे बादा माने टिचिं जाहाथे केम्प जाहाथे जों खुलिनो हायो बा फोरोंनो हायो क्लाबजों रायलायनानै गामि आफादजों रायलायनानै बा गामिनि युथफोरजों रायलायनानै बेबायदि मोनसे एंगेजमेन्ट खालामनायनि थाखाय जोङो माने परिकल्पना खालामदों जों थांखि लादों आरो बे फैबाय थानाय समाव इमिडियेटलि इमप्लिमेन्ट जागोन दा बेखायनो
बर' मिडियामनि बा बर' जायखिजाया फरायसुलिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो भेरि माच सिरियास आरो जाहाथे फरायनायनि जि केरियार बे नस्थ' जाया जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि उन्दै फरायसुलिफोरनि जिउआ जाहाथे नैबे क्लास मोनैनि थाखाय बिसोरो माने गोसोआव जाहाथे माने आघात मोना बा दुरबल जाया बा बिसोरो माने सोलोंनाय बिथिङाव खहा जाया बिनि थाखाय जों नोजोर लाखिनानै बे हाबाफारिफोरखौ जोङो मावनो थाखाय आखायाव लादों आरो रायजो राजा आइ आफा गार्जेन बिथांमोनखौ आं खावलायगोन जे गावबा गावनि गथ'खौ जोथोन ला कभिडजोंबो जोङो जुजिनांगोन जोंनि गथ' गथायखौबो जोथोन लानांगोन लोगोसेयैनो जोङो गावनि थांना थानायनि थाखायबो जिखिनि जोङो हाबा मावो बे हाबा मावनायखौबो जोङो लोगोसेनो लांनांगोन दा बेखायनो फरायनायनि बेलायाव बा जोंहा जि मिशन क्वालिटी इडुकेशननि जोंहा हाबाफारि दंखायो जों बेखौ फैबाय थानाय समाव जों कन्टिनिउ खालामगोन आरो नैबे लकडाउन 5नि समाव जोंनि गामि लेभेलाव फोरोंथाइ बादा खुलिनाय आरो 9, 10 नि स्टुडेन्ट बिथांमोनखौ लोगो हमनाय बे खामानिया इमिडियेटलि जोंहा आनसलिक आरो इउनिट आरो जिल्ला आफादनि गेजेरजों मावफुंजागोन सोलोंथाइ नेहाथारि बिथांमोना बे खामानिखौ मावगोन दा बेखायनो आङो गासैबो रायजो राजा बा फरायसुलि बिथांमोनखौ खावलायदों जे बे समाव बयबो फरायनायखौ कन्टिनिउ खालाम गावखौ देहायारि जोथोन मोजाङै लाखि आरो बयबो जाहाथे गोग्गो देहा लानानै मोजां माने फरायनो हायो बा मोजाङै स्कुलाव नर्मेलाइज जाबा फैफिननो हायो बिनि थाखाय इसोरनि खाथियावबो जों आर'ज गाबदों दा जोबनायाव गासै बर' हारिनि रायजो राजाखौ फिन दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमदों नैबे महामारिजों जुजिनाय समाव जाहाथे बयबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सरकारखौ बा एडमिनिस्ट्रेसनखौ आरो बे हेल्थ डिपार्टमेन्टखौ जाहाथे बयबो मदद होयो दिनै नार्स माने पुलिस बा डाक्टार बा माने क्लिनार बे गासैबो बिसोर फ्रन्टलाइन वार्कार हिसाबै गावनि जिउखौ देरसिन सानाब्लासिनो बिथांमोना दिनै माने सुबुंनि जिउखौ बासायनो थाखाय हिउमेनिटी ग्राउन्डआव बा गावनि ससियेल सार्भिस बा पाब्लिक सार्भिस बे खामानिफोरखौ बिथांमोना दिनै मेंनाय गैयाजासे गिनाय गैयाजासे दिनै मावगासिनो दङ दा बेनिखायनो जोंनि जायगायाव जिहेतु गोजौ थाखोनि हस्पिटाल गैया कभिड हस्पिटालाबो दिनै आसामाव एभेलेबल नङा दिनै बारायलांबाय थादों नाम्बार अफ केसेसआ बारायदों आरो लोगोसे हस्पिटालखौबो बांलांहोदों दा बेबायदि समाव जाहाथे जोङो मिनिमाम जोंनि इनफेक्सननि जि रिस्क बेखौ जाहाथे जों गैया खालामनानै सोलिनो हायो बिनि थाखाय रायजो राजाखौ बयनिसिमबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो खावलायबाय